साफातनि 47थि थान्दै जखन्थाइ बेजों लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारि बे हाबाफारिनि दिनै नैथि सान आरो बेवहाय केरियार मेला मोनसे हाबाफारि लानाय जादों बेयो सोलिगासिनो दङ माखासे जोब्बाय मोनबा रुमाव बे केरियार मेलाया सोलिदोंमोन बेवहाय फरायसाफोर 9 निफ्राय लानानै इउनिभार्सिटि फरायनाय फरायसाफोरखौ लानानै बे केरियार मेलाखौ खालामनाय जादों जोङो बेवहाय जोङो फरायसाफोरा गोबां समाव लामा आन्दायो गावनि केरियारखौ बबेजों थांगोन माजों बहाजों थांगोन मा फरायोबा बबे लाइनजों थांनो हायो बेखौ लामा आन्दायो दा बेखायनो जोङो फरायसाफोरखौ राइट ट्रेकआव लांनानै गावनि केरियारखौ लांनो थाखाय जोङो बे स्कपखौ खालामनानै होदों बेवहाय फरायसाफोरनि थाखाय जों फर्म फिल आप खालामहोनाय जादोंमोन 9-10 नि फरायसाफोरनि थाखाय आरो बिथांमोना गाव मा जानो लुगैयो बबे केरियारजों थांगोन बेनि ट्रेकखौ बासिनानै लादों आरो बेबायदिनो जोङो बिथांमोननि बासिनाय बायदियै रुम खालामना होनाय जादों मोनबा रुमाव आरो बे मोनबा रुमाव फरायसाफ्रा बाहागो लादों आरो जों नुदों गोबां फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादों जोङो रुम होख'नो हायाखिसै आरो गोबां फरायसाफ्रा फैनो थाखाय आसा थाबाय गोबाङा फैगौमोन नाथाय थांलाय फैलाय सुबिदानि थाखाय गोबां फरायसाया थाबोनांबाय जोंनो फन हरनानै खोन्थाहरदों गोबाङा गाबगुलायनाय जादों फैनो मोनैनि दा बे केरियार मेला बेनि गेजेरजों जों फरायसाफोरखौ रोखा खालामना होनो नागिरदों आरो जोंनि फरायसाफ्रा गोनो गोथो जायो एखमबा बे फरायसायानो बुंगोन आं डक्टर जानो लुगैयो आरो बे सासे फरायसायानो एखमबा बुंगोन आं इन्जिनियार जानो लुगैयो दा बेखायनो जोङो नैबे केरियार मेलानि गेजेरजों रोखा खालामनो लुगैदों फरायसाफोरखौ जाहाथे गाव मा जानो लुगैयो वेदार डक्टर ना इन्जिनियार ना टिचार ना प्रफेसार ना डिफेन्सआव थांनो बेखौ रोखा खालामनानै लानांगोन जाहाथे गोनो गोथो गैया मोनसे फकासजों थांनानै नोङो केरियार लालाङोबासो गाव इयुनाव साक्सेस जानो हागोन दा बे केरियार मेलानि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों दिनैहाय जोङो बिनि गेजेरजों फोरमायदों गोबाङा दैजिं मेला खुंनायनि थाखाय दावराव जागासिनो फेसबुक ससियेल मिडियायाव गोबाङा फुजा मेला खुंदों दिनै थांनाय समफोराव फुजा मेला खुंबाय दिनैहाय पिकनिक स्पटनि मेला खुंनायनि कम्पिटिसन जादों दा बेखायनो जों बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा जे फरायसाफोरखौ जोङो पिकनिक स्पटजों फुजा मेलाजों बहाबा दैजिं मेलाजों जों गेलेहोआ जोङो केरियारनि मेलायावसो बाहागो लाहोनांगोन आरो बिसोरखौ केरियारजों लेखाजों बिसोरखौ गेलेहोनांगोन फरायसाफोरखौ होमबासो जोङो फिउचाराव जोङो मोजां फरायसा मोनहैनो हागोन जाफुंसार जोङो मानसि गोबां बिथिङाव जोङो जाफुंसार फरायसा जोङो मोनहैनो हागोन मोजां इयुन जोलै जों दानो हागोन बेखायनो बे केरियार मेलाखौ लानाय जादों मैया जोङो थान्दै मेलनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिङावनो गोबां हाबाफारि लादों आरो बेनि मख'जाथाव हाबाफारि जोङो सानदों जे गोबां प्राइभेट स्कुलफ्रा 100% रिजाल्ट खालामो नाथाय गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय दिनैसिमबो जोङो 100% रिजाल्ट बे फिरलेस एवारनेसखौ लानो थाखाय जोङो थांखि लाबाय आरो जोंनि समाजाव ड्राग्स उन्दै बैसोआव हाबा जानाय गुबुन हिन्जाव गोनांखाया गुबुनखौ लाबोनाय हौवा गोनांखाया गुबुनजों खारफालांनाय बैफोरनि ससियेल एवारनेसनि थाखाय जोङो जायगा जायगा बर'नि ओनसोलफोराव फ्लेक्स बेनाराव एनिमेसन होनानै फ्लेक्स बेनाराव स्ल'गान लिरनानै बेखौ फोसावनो थाखाय पाब्लिक सांग्रांथिनि थाखाय बेखौ फोसावनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बेबायदिनो जोङो हा हुनि सायाव जोङो थांखि लाबाय जोङो सरकारखौ नारसिननायनिबो थांखि लानाय जादों जे जोंनि ओनसोलाव मानास नेशनेल पार्क आरो खुख्लुं रेन्जआव थानाय जायफोर हाग्रा ओनसोलाव बर'फोर रायजो जानानै दङ बिसोरनि थाखाय थाबैनो जोङो हानि पाट्टा होनांगोन गोबां समाव बुंदों रेडि जाबाय सार्टिफिकेटआ डिसिआ सिगनेसार होबानो बेखौ होनो हासिगोन नोङो इएमआ सिगनेसार होबानो होनो हासिगोन गोबां समाव जोंनो बुंदों दा बेखायनो जोङो बिजनि ओनसोलनि बे मोननै जायगानि हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरनो थाबैनो हानि पाट्टा राननानै होनांगौनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिननानै बे रिजुलेसन बेखौ लानाय जाबाय आरो बेबायदिनो दिनैहाय जोङो बेखौ मैया ग्रुप डिसकासननि गेजेरजों बादायलु मुलुग आरो आथिखाल लाइमोन आयदानि सायाव मोनसे सावरायनाय जोङो हानजा सावरायनाय बादायलायनाय लानाय जादोंमोन बिनि गेजेरजों जोङो मोनसे रिजुलेसन लानाय जादों बे सावरायनाय बादायलायनायनि गेजेरजों आरो बेयाव लाइमोनफ्रा माखौ मावनांगौ दिनैनि लाइमोनफ्रा गावनि जिउखौ दानो थाखाय गावनि फिउचार केरियारखौ लांनो थाखाय गावखौ सासे सोद्रोम मानसि हिसाबै गायसंनो थाखाय जोंनि आथिखालनि लाइमोनफ्रा माखौ मावनांगौ आरो माखौ मावनाङा बेखौ जोङो रिजुलेसन मोनसे लानाय जादों दा नोंथांमोननो हरनाय जागोन जाहाथे नोंथांमोना फोसावना होगोन आं बेखौ खावलायबाय बिनि उनाव जोंहा दा गेवलां मेल जागोन गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फैगोन आरो बिटिआरनि चिफ बिथाङाबो फैनायनि खोथा दा बेनिखायनो जोंनि बे गेवलां मेलाव गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैबाय दा बेखौ साननैनि जे हाबाफारि बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साबायखर बावबाय आङो स्पेसियेलि साबायखर बावनो लुगैबाय
बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो 9निफ्राय लानानै इउनिभार्सिटि फरायसाफ्रा जोंनि बे मोनसे जर'खा हाबाफारि देग्लाय थान्दै जख'न्थायनि केरियार मेला बेखौ मोजाङै जाफुंसार होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावबाय आरो इयुनाव जोङो बिनि गेजेरजों साफा साफा मोजां नोगोरारि मोनहैनो हासिगोन जोंहा मोनसे फोथायनाय फैबाय आङो बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जाहाथे जोंनि बे थान्दै मेला मोजाङै जाफुंसारबाय आरो नोंथांमोनखौ साबायखर बावदों बेखौ फोसावना होनायनि थाखाय बानजाय आफादखौ साबायखर बावबाय साननैनि हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंना हरनायनि थाखाय जोबथारनायाव जोङो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावहरबाय मख'जाथाव हाबाफारि जोङो सानदों जे गोबां प्राइभेट स्कुलफ्रा 100% रिजाल्ट खालामो नाथाय गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय दिनैसिमबो जोङो 100% रिजाल्ट खालामनाय जों बेखौ नुनो मोनाखै बेखायनो सरकारि स्कुलनिफ्राय बर' मिडियामाव जुदि 100% रिजाल्ट खालामोबा बै स्कुलखौ बै बोसोरनि साबसिन फरायसालि हिसाबै जोङो बान्था होनो थाखाय थांखि लाबाय थांनाय मोनायाव बेनिफ्राय जोङो जाय फरायसाया बर' मिडियाम फरायनानै सरकारि फरायसालिनिफ्राय 90% 90% लानानै पास खालामगोन 90% आरो बिनि गोजौआव लानानै पास खालामगोन बै फरायसाखौ बिजनि दख'रा एबसुआ जर'खा जोथोन लानो थाखाय स्पेसियेल केयार लानो थाखाय जोङो थांखि लानाय जाबाय आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि जायफोर हाबाफारि दङ एक्सन प्लेनाव रनसायखानाय हाबाफारि दङ बेखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय जोङो थांनाय थान्दै मेलाव जोङो थांखि लाबाय आरो जायफोरा थांनाय मेट्रिक आनजादनि स्क्रिन टेस्टआव पास जाबाय बै फरायसाफोरखौ आरोबाव खनसे मेट्रिक आनजादनि सिगां खनसे लोगो हमनो थाखाय जोङो सावरायबाय थांनाय मोनायाव आरो जायफ्रा स्क्रिन टेस्टआव फेल जानानै थालांबाय जायफ्रा मेट्रिकखौनो होनो मोननाय नंला बैसागु फिउचार दङ बिसोरबो गावनि इयुननि थांनानै थानायनि राहाखौ खालामनानै लानांगोन बेखायनो जोङो बिसोरखौ जायफ्रा स्क्रिन टेस्टआव फेल जाबाय बै फरायसाफोरजोंबो मोजाङै सावरायनो थाखाय जोङो थांखि लाबाय मोनसे सावरायनाय मेल लागोन फेल जानायफोरजोंबो बे जोङो थांखि लादों दिनैहाय जोंनि हारिमु बिथिङाव जोङो दोरोङारि दामनाय बेखौ जों दख'रा एबसुआ होबोगासिनो आरोबाव जोङो दोरोङारि मोसानाय बिजनियाव बे ट्रेडिसनेल डेन्स बागुरुम्बा बारदै सिख्ला मोसानाया गोबां खम जालांनो हमबाय बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोङो दोरोङारि मोसानायनि फोरोंथाय बादा बेखौ होनो थाखाय जोङो थांखि लादों बेनिफ्राय दख'रा एबसुआ बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायखौ जोङो सेनियरफोरनि थाखाय खुंनाय जायोमोन थांनाय समफोराव देग्लाय जोङो 2022 मायथाइयाव 19थि जोङो खुंबाय बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायखौ आरो जों फैगौ 2023निफ्राय बे बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायखौ जोङो गोथौवै सावरायनायनि गेजेरजों थान्दै मेलाव आरो जों गोथौवै सानलायनायनि गेजेरजों बेखौ आन्डार 13 खुंनो थाखाय जोङो थांखि लानाय जाबाय मानोना जायफोर सेनियर प्लेयारफोर दङ बिसोरो गोजौआव थांनो हानायनि बारा स्कपखौ जोङो नुहुराखै बेनिखायनो जोङो नेसनेल प्लेयाराव हलिचरननि अनगायै गोबां हलिचरन जोंनि गेजेराव ओंखारनांगोन बेनिखायनो जोङो फाउन्डेसननिफ्रायनो जोङो मोजाङै लाङोबासो जोङो गोबां गेलेगिरि जों दिहुननो हागोन बेनिखायनो आन्डार 13निफ्राय जोङो जुदि मोजां प्लेयार दिहुनलांनो हायोबा गोबां नेसनेल फुटबल प्लेयार जोङो दिहुननो हागोन बेनिखायनो जोङो सेनियरनि बे बड'लेण्ड मुंख्लं ट्रफिखौ सोलायनानै आन्डार 13 जोङो लानाय जाबाय थांखि बेखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय आरो समाज बिथिङाव जोङो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय स्टेन्डिं रेजुलेसन दंखायो जोंहा गामियारि सांग्रांथि मेल लानांगौ आरोबाव बेखौ फैबाय थानाय समाव मेसिभलि बे फिरलेस एवारनेसखौ लानो थाखाय जोङो थांखि लाबाय आरो जोंनि समाजाव ड्राग्स उन्दै बैसोआव हाबा जानाय गुबुन हिनजाव गोनांखाया गुबुनखौ लाबोनाय